जोंहा धेमाजिनि केडारफोरनि थाखाय 190 जौखोन्दो खामानि मावनांगौ दं। बेनिखायनो जों पलिटिकल पार्टियाव आगान सुरा। बे गोनां बाथ्राखौ बुंदों मिरु बारग' इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि सोद्रोमा कैलाश बसुमतारिया। दिनै धेमाजि जिल्ला बारग' इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि दैदेननायाव जनाय सिलिखागुरि गुदि फरायसालियाव मोनसे थान्दै जुथुमनाय जायो। बे मेलावनो गगामुग आरो जनाय दखरा इउनाइटेड फराम बारग' एनडिएफबि दाफुंनाय जायो। मेलाव जनाय दखरा इउनाइटेड फराम बारग' एनडिएफबि आफादनि आफादगिरि महरै रत्नेश्वर बसुमतारि आरो गाहाय नेहाथारि महरै करगेश्वर दैमारिखौ बिबान होनाय जायो। फारसेथिं गगामुग दखरा इउनाइटेड फराम बारग' एनडिएफबिनि आफादगिरि महरै कन्जय बसुमतारि आरो गाहाय नेहाथारि महरै मिल्सन बसुमतारिखौ बिबान होयो। दिनैनि बे थान्दै मेलावनो फैबाय थानाय समाव आफादा माबादि खामानि मावलांगोन बेनि सायावबो गुवारै सावरायलायदों। बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि गौतम बसुमतारिनि गेजेरजों फै जों मिथिनानै लानि। धेमाजि डिस्ट्रिक्ट एक्स एनडिएफबि इउनाइटेड फराम बारग' एनडिएफबि बिनि दिनै जोङो आनसलिक दानाय बा जोङो प्राइमारिखौ दिनै दाफुंनानै लानो हाबाय। मानोना जोंहाय प्राइमारिखौ जोङो दानाय जायाखैमोन। दिनैहाय जोङो गगामुगनिफ्राय लानानै सिमेन्ट सापरि आरो जनाय बेखिनिजों जोङो दिनैहाय नैबे जनाय एरिया सिलिखागुरिनि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनै जोङो मोनथाम आनसलिकखौ जोङो दानानै लानो हाबाय प्राइमारिखौ। बेयावहाय जोंहा बिबान मोनगिरिफोराहाय आफाद हिसाबै जोंहा जि मावनो गोनां हाबाफारिफोर दङ बा जोङो जिल्लायावहाय एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो जिबायदि जों बारग' एनडिएफबि हिसाबै जोङो जिबायदि खामानि मावनांगौ बेफोरखौ जोङो खामानिखौ मावनो थाखाय दिनै जोङो गोख्रों जोङो ओंखारबोदों आरो बै ओंखारनायनि गेजेरजों जोंनि जि मावनो गोनांफोर दङ एनडिएफबिनि इसु जायफोर दफाफोरनि गेजेरजों इसुफोर फैफादों एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि गेजेरजों बा एनडिएफबिनि गेजेरजों एनडिएफबिनि सुक्ति जानायनि गेजेरजों जाबायदि जोंनि मोननांगौ पइन्टसफोर दङ बैफोर पइन्टसफोरखौ बैफोर साबजेक्टफोरखौ लानानै दिनै एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामखौ दिनै बिटिआरनि सिङाव दानानै आरो आउट अफ बिटिआरावबो दिनै दाफुंजोबनानै होनाय जादों। बेखायनो बैनिनो सासे आंबो सासे धेमाजि डिस्ट्रिक्टनिनो सासे एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि सासे आफादगिरि जानानै आं दिनै धेमाजि जिल्लानि आनसलिकखौ दिनै दाफुंनानै होनो हादों। बेखौ आङो नैबे जनाय सिलिखागुरि एलपि स्कुलनि जिथुनाखि लांगोनायाव बा नैबे फिल्डआव बेखौ दाफुंनानै दिनै लानो हानाय जादों। ओरैनो जोङो आफादगिरि नेहाथारि हिसाबै जनाय आनसलिकनिफ्राय रत्नेश्वर बसुमतारि बेखौ आफादगिरि होनाय जादों। ओमफ्राय नेहाथारियाव करगेश्वर बसुमतारि करगेश्वर दैमारि बिथांखौ गाहाय नेहाथारियाव होनाय जादों। बेनिफ्राय जनाय हिसाबै जोंहाय गगामुग हिसाबै जोंहाय मोननो हादों आफादगिरि हिसाबै जनाय आनसलिक हिसाबै गगामुग आनसलिक हिसाबै आरो मोननो हादों मा नाममोन जोंहा कन्जय बसुमतारि बिथांखौ आफादगिरि हिसाबै जोङो एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि आनसलिक हिसाबै जोङो आफादगिरि हिसाबै जों मोननो हादों। आरो नेहाथारि हिसाबै जोङो गगामुग आनसलिकआव जों मोननो हादों मिल्सन बसुमतारि बेखौ जोङो नेहाथारि हिसाबै जोङो एक्स एनडिएफबि इउनाइटेड फराम बा गगामुग आनसलिक हिसाबै जोङो मोननो हादों। दा बेखिनियानो दिनैनि जि जोङो सावरायमेल आरो जोंनि सावरायमेलनि गेजेरजों आरो एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि दहाय आं बुंनाय बायदिनो जोंनि जिथुनाखि दफाजों फैफानाय एक्स एनडिएफबिनि जिथुनाखि एकर्डजों फैफानाय जिबायदि मोननो गोनां राइट्सफोर पइन्टसफोर दङ बेफोरखौ जोङो लानानैनो जोङो एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामा खामानि मावगोन। आरो बेहाय जोङो आफाद हिसाबै जोङो मोनफ्रोमबो बर' माहारिनि आफाद दिदोम आफाद आरो माहारियारि आफादफोरजों जोङो माखासे जों सावरायलायनायनि गेजेरजों जोङो खामानिखौ मावलांगोन आरो निस्सय जोंनि जिबायदि मट'नि गेजेरजों जोङो मावनो गोनां हाबाफारिफोर दङ बेफोरखौ जोङो मावलांनो हागोन होननानै आङो दिनै धेमाजि डिस्ट्रिक्ट एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि आफादगिरि हिसाबै आं दिनै आङो मावनो हागोनखौ आङो फोथायगोन। आरो जोंनि एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि गासैबो धेमाजिनिफ्राय लानानै जोङो जनाय आरो गगामुग सिमेन्ट सापरि गिजा सिलापथार बाहेर जनाय मिडिल जनाय बेफोरखौ जोङो गासैखौबो जोङो गामिनि
रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै जोङो खामानिखौ मावगोन होननानै आङो जोंनि XNDP इउनाइटेड फरामनि साफ्रोमबो जोंनि दैदेनगिरि बा जोंनि बोसोनगिरिफोरखौ बा जोंनि मावनो गोनां हाबाफारिफोरखौ जाहाथे मावगोन होननानै आङो दिनै बे आनसलिक दानायनि गेजेरजों आङो बेखौ बुंफुंथिना होनाय जाबाय। आच्छा दिनै नोंथांमोननि बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आं बेखौसो फोरमायनो सानो रोखायै जोंहा आं सासे सेन्ट्रेलनि मेम्बार हिसाबै जोंहा दिनैसिम बेफोर साननाय हनाय एबा सिमां गैया। मानो होनोबा जोंहा दिनै मावनो गोनां जोंनि केडार्सफोरनि सायाव 100आव 90% मावनो गोनां दं जोंहा धेमाजि जिल्ला हिसाबै। बेनिखायनो जोंहा दा पलिटिकेलि जों खुनु माबायाव आगान सुरा आरो जों नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन मोनसेखा आरो बेनो जोंना थैजासिम बे नन पलिटिकेलैनो थागोन। मानो होनबा जोंनि जिथुनिखि दफाफोराव एकर्डआव आबुङै लिरखानाय दं बेखौ जुदि मोगथां महरै जाफुङागौ माने जोंना बे सोलिलांबाय थागोन। आरो बावैसो खोनानो मोन्दों जोंनि सेन्ट्रेलावनो जों सावरायदों जे जोंहा नै मास मोननै दान मोननैनि गेजेराव जोंहा BTC गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टआ मोनसे लादों हाबाफारि। बे हाबाफारिजोंनो लोगोसे मास मोननैयावनो फोजोबनायनि मोनसे थांखि लादों। जोंनि जिथुनिखि XNDP हिसाबै जिथुनिखि एकर्डआव फैफाजोबनाय दफाफोरखौ बिथांमोना दिनै एक्सटेन्सन BTR एक्सटेन्सन हक एबा जोंनि माखासे रिहेबिलिटेसन एक्सक्रेसिया बेफोरखौ दान मोननैनि गेजेराव बिथांमोना फोजोबगोन होननानै मोनसे एसुरेन्स होदों आरोखि। XNDP-फोराबो जे BTR गोजोन गोरोबथायाव आखाइ दंमोन नाथाय दिनैसिमबो XNDP-फोरा खायसेयानो गोजोननाय मोनाखै। बेनि सायाव मा फोरमायनो? बेनि सायाव बेखौसो फोरमायनो लुगैयो जे आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जे माखासे गोजोननाय गोजोनैनि बाथ्राया जाहैबाय जोंहा जिथुनिखि BTR-नि चिफ बिथांमोना जिथुनिखि गावसोरनि BTR-नि गेजेरनिखौ फ्राय मावफुंना होनायखौनो नुहरदों आं। जोंनि बायजोनि खिनियाल'सो थालांदों। BTR-नि बायजोआव जेसेखिनि जोंनि XNDP-नि गांनाय उखैनाय एबा माखासे दफाफोर दं दिनै एक्सक्रेसियाखौनो ला एबा जोंहा दिनै रिहेबिलिटेसनखौनो ला। जोंनि BTR-नि बायजोआव मोनब्रै मोनबा जिल्ला दं। बे मोनब्रै मोनबा जिल्लाया जोंहा मथा मथि निल होनबाबो खुनु नंखाय नङा। बेनिखायनो जोंहाबो एसे खुद्रिनाय दं। बिथांमोना थाबैनो जाहाथे बे फैबाय थानाय दान आगस्तनि गेजेराव होनायनि हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव जाहाथे 2 लाख करि जिथुनिखि फिन रोदोमखाङाव होनो नागिरदों बे फिन रोदोमखाङाव 2 लाखखौ जाहाथे जोंनि बाहेरनि मानसिफोराबो बाहागो मोनफानायखौ आं BTR गभर्नमेन्ट आरो जोंहा स्टेट गभर्नमेन्ट हेमन्त बिश्व शर्मा दाङ'रिया सारखौ आंनिफ्राय गुरैयै खावलायनाया इसिमल' बिथांमोननिसिम। आरो जोंहा माखासे दिनै जोंहा जेलाव माखासे जोबथेसालियाव जोबजानानै दं। दिनै हमना ला सोरबा बांलादेशआव दं, सोरबा म्यानमाराव दं एबा जोंनि गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दं। बिथांमोननि थाखायबो जाहाथे गभर्नमेन्टआ बे दान मोननैनि गेजेराव स्टेपखौ मोजां लानानै बिथांमोनखौ गनो हानाय मोनसे लामा राहा होयो बे दान मोननैनि गेजेराव। बेखौनो आं स्टेट गभर्नमेन्ट आरो BTR गभर्नमेन्टनि सायाव एसे खावलायहरनाय थाबाय आरो आंनिफ्राय बिथांमोननिसिम गुरैयै खावलायनाया बेनो थाबाय। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA-नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।